खुलुमबाय। बनि बिबिसिनिफ्राय बयनिसिमबो कृष्ण जन्माष्टमी फोरबो फालिथाय 2021 मायथाइनि 30 आगस्टआव गाहाम हामलायनाय बावहरबाय। बाक्सानि 200 बोसोरनिबो गोजामसिन देवलसालि कक्लाबारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म सारा गाहाय आलासि। बे गोथार फोरबो फालिथायाव मन्त्रि इउजि ब्रह्म सारा हालामनि गेदेर उन्दै रायजोफोरनो गोजोन हामलायथि बावहरनायजों लोगोसे थार जौगानाय लाबोनोब्ला मोजां दैदेनगिरिफोरजों जयैनो रायजोफोरनि गाहाम हास्थायनायबो जोबोद गोनां होननानै फोरमायलाङो।